हाबाब सोर जाखोब्रा बिनानावा भिडिअनि गेजेराव हाबसनग्रोनाय जाबाय लोगोफोर सासे सिख्ला आरोना हौवाजों बेरायहैनायाव सेरेब लोंहोजानानै गारबोजादों आरोना सर' गेजेरावनो बिथाङा आरो बिथांखौ खोनानाय बायदिबा तामुलपुरनि होननानै बुंनाय जादों। नोंथांमोना नायदों हासिगोन दा जौसो लोंदोंना सेरेबसो लोंदों नै लामायाव गोलैना दोङो आरोना लोगोफोर दा भिडिअखौ नायलां नोंथांमोना नै गारि थांलाय फैलाय मेन रास्तायाव गोलैना दोङो आरोना माने मा जाबावगोन दानि जुगाव आयौ दा बिदि जानायखौ सोर होनगोन दे लोंनानै जानानै लामा जिं सरक जिङाव बेरायफालाबायनानै गारनानै गालांजानायखौ सोरबा सोरबाथ' फाग्ला फाग्लिसो बुंगोन माथो बिदिखौलाय। दा नोंथांमोना नायलांदो आरोना सोंनाय फिननाय खालामसै सिख्लाखौ। हेलो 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 कहाँ से हो आप? दिमापुर से है। इधर क्यों पड़ा हुआ है आप? पता नहीं ये आदमी कहाँ से मिला लेके आया। कहाँ से लेके आया आपको? ये ऊपर से मतलब अगला से या दीमापुर से लेके आया? हाँ। कहाँ से लेके आया? गाड़ी कहाँ आदमी है? इसमें आपके आदमी नहीं है? अभी तो नहीं होगा लेकिन लेके आया ना। कब से पड़ा है इधर? इधर नहीं लेके आया बोला ना क्या हुआ? नहीं बोल रहा हूँ कब से इधर पड़ा है? काटो ना क्या हो गया? अरे बहुत गौरव इधर रास्ता में सुरा है ना कोई गाड़ी लग जाएगा तो उधर में जाओ आगे में जाओ आगे में जाओ इधर नहीं सुना करो दा सोंनाय फिननायाव मोनबाय आरो ना सिख्लाखौ लाफानानै देहानि सोमोन्दो लाखिनानै लामायाव गारना गालांदों।